खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि खौराङाव दङ, हादराव मिरु सोरखारनि मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै हादरनाङै आबादारिफ्रा गिलु बालु सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाया गोख्रों जालांनायजों लोगोसे मिरु सोरखारखौ जिंगा सिहोदोंमोन। आबादारिफोरनि थैरां सोमावसारनायखौ जोबथारनाय बुब्लियाव मिरु सोरखारा गनायनानै लानाङो आरो फार्मार बिलखौ बोखांनानै लायो। बिनि उनाव मिरु सोरखारनि नेशनेल हाइवे अथ'रिटि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला आबादारिफोरनि गोख्रों सोमावसारनाय आरो बन्द'जों हान्था मेलाया मैखोमै गोहोम खोख्लैदोंमोन आरो नोगोद 2730 कौटिनिबो बांसिन रां खहा जानाय बाथ्राखौ मिथिहोयो। गरेस्वराव प्रमद बर', बिस्वजित दैमारि, जलेन दैमारिया दावबायहैदों। दिनै गरेस्वर चकआव बर' थुनलाइ आफादनि खाम्फा लुनो लानाय मावथांखिखौ बिटिआरनि गाहाय मुरसि प्रमद बर', आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारि बिथांमोना नायगिदिंहैनाय जायो। खाम्फाखौ मोजाङै लुफुंनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना नायगिदिंहैयो आरो लोगोसेनो पानेरि बियाबनि अटिरिकाट केरिया बस्ति फोनांजाब लामा बानायनो थाखाय बिस्वजित दैमारिया अन्थाइ खाम्फा गायसनो। फैनो गोनां गराय फाख्रि सावथुननि थाखाय रिहार्सेल खालामनायाव मुखुब जाबाय गराय फाख्रि सावथुननि टीमआ। बे सावथुनखौ थाबैनो शुटिं खालामगोन होनना मिथिनो मोन्दों। सावथुनाव गाहायै फाव खालामगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रिफोर संगिना, फुजि, हेलेना बिथांमोना आरो दिहुनगिरि महरै दं रजनी बसुमतारिया। बे सावथुनखौ सुपारहिट जागोन होनना रायजो राजाफ्रा बुंदों, मानोना सावथुनाव बर' आइजोफोरनि गोहो बोलोखौ दिन्थिनाय जागोन। लोगोसेनो जारिमिननि बर' जोहोलावजोफोरखौबो बिथा खालामनानै बे सावथुनखौ दिहुनगोन होनना खौरां मोन्दों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बिटिआरनि हाग्रा ओनसोलनि गामिफोराव जिब जुनार आरो सुबुंफोरनि गेजेराव सोमजिदों संकट। दिनै मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मोनसे खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बाक्सा जिल्लायाव हाग्रानि मैदेरा गामियाव फैना उत्पात खालामफैदों। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय पुब दक्षिणकुसि गामिनि बिस्ति नार्जारीखौ दिनै फुंनि 4:30 रिंगासोआव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै बुथारलाङो। सावथुन हलाव खोमसिनि समाव सोलिदों लाजिथाव खामानि। खौरांनि बायदिब्ला सोनाब बंगनि गंसे सावथुन हलाव सोलिनाय लाजिथाव जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाज्रि खामानि सोलिनायनि थाखाय हलनि मेनेजारखौ पुलिसा हमो आरो लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थानाय 10 फरायसा फरायसुलिफोरखौबो पुलिसा हमनो हायो। बे जाथाया बुधबारखालि मोनाबिलि समाव बेंगलनि खोला दिनाजपुर जिल्लानि बालुरघाट नोगोराव जादोंमोन। जाथायखौ लाना ओनसोलनाङै सोमजिदों हुलुस-थुलुस थासारि। गोजोनथाव खौरां, सोलेरनि सानाय सुनाय, बेराम आजार, जरा गान्थि, खर' सानाय लोगोसे पेरालाइसिस बायदि बायदि बेरामखौ मुलि गैयालासे नानाय आरो माखासे ब्याम फर्मुला थेरापिस्टनि गेजेरजों सोखादों बर'नि सासेल' थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ। नोंथांमोनहा बैफोरबायदि जेंना बा न'खराव सोरबाफोर बिदि जेंनाजों भुगिदोंब्ला खौरां लाहरनो हागोन बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझार थुब्लाव ब्रह्मनाव। जाय बेरामफोरखौ डाक्टारजों मोजां फिथाइ मोनाखै बैफोरखौ सोखानाय गोबां खौरां मोन्दों। नोंथांमोना गोनांथि दंब्ला 9974030738 मबाइल नाम्बाराव सिगां सुलाद लाहरनो हागोन। दा एक्सिडेन्ट जानाय दंमोन, ओमफ्राय हां गोलाव लायोबा बिखुङाव सायोमोन, ओमफ्राय बिखा साइडआव सायोमोन। दा ओमफ्राय लोगोसे हान्थुबो सायोमोन। दा आंनियाव वान टाइम ट्रिटमेन्ट लाबाय, वान टाइमावनो 70% जाबाय, 70-80% दा रिलिज मोनबाय। नोंथांमोनाव मालाबाफोर बेबायदि प्रब्लेमफोर जायोबा आंनियाव बै फैना ट्रिटमेन्टखौ लानो ट्राइ खालामसै।